जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोजां आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इयुन आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय 44टा एफिलिएटेड कलेजनि फरायसाफोरनि इयुनखौ नोजोर होनानै आरो इयुननि थाखाय आरो बे ओनसोलनि सोलोंथाइनि मोनसे थासारि बेखौ मोजां लाबोनांगौनि थाखाय जोङो मोनसे गार्जेन मोनसे इनस्टिट्यूशन हिसाबै जोंनियाव गंसेल' बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ आरो दिनैनि बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जिखिनि मोनसे स्टेटास बे स्टेटासा जेबायदि मोनसे गोजौ लेभेलाव सौफैनांगौमोन बे स्टेटासखौ आथिखालनि भाइस चेन्सेलर माने लादु सिं लाइस्राम बिथाङा ओरैबायदि मोनसे गाहायाव लांनानै दोनहैबाय जियाव माने इउनिभारसिटिनि बेवहाय माने जों बुंनो माने बा गोग्गानो हानाय बेबायदि जों जेबो माने नुनो मोननाय जायाखै थांनाय बोसोरनि नोंथांमोना नुदों जानांगौ जे बिथांमोना ग्रेड शीट समायाव होनो हायाखै आरो बिथांमोना मा जादों टाइमाव रिजाल्ट होनो हायाखै टाइमाव माने एग्जाम कन्डाक्ट खालामनो हायाखै जाउनाव मा जाबाय गोबां फरायसाफ्रा हाई एडुकेशन लानो थाखाय गुबुनाव थांनो गोनांमोन बिथांमोना एडमिशननिफ्राय बन्चित जानो गोनां जाबाय थ' बेखायनो बिनि गासै रेसपन्सिबिलिटिया भाइस चेन्सेलर आरो बे इउनिभारसिटियाव पार्मानेन्ट रेजिस्ट्रार पस्टनि थाखाय जोङो 1.5-2 बोसोरनिफ्राय जोङो नांबोबाय थादों जे गंसे इउनिभारसिटिखौ उइदाउट पार्मानेन्ट रेजिस्टार बोरै सालायनो हायो दा फुल फांसनिंनि थाखाय बा स्मुथ फांसनिंनि थाखाय गासिबो पस्टआ फिलआप थानांगौ बेवहाय आरो मोनसे गिदिरथार मोनसे पजिशन माने रेजिस्टार बिनि पस्टखौ इन्टेन्सनेलि माने इन चार्जआव सोरखौबा दोननानै बिथाङा सालायबोदों दैट मिन्स गावनो भाइस चेन्सेलरबो आरो गावनो रेजिस्टारनि जेनाखि गोहो बेखौनो एक्सारसाइज खालामबोदों दा बेखौनो जोङो बुंदों दे भाइस चेन्सेलर बिथाङा माने जि बे सम बे इनस्टिट्यूशनाव थाबाय थागोन बेवहाय जेबो जानाय नङा बेखायनो भाइस चेन्सेलर बिथांखौ सोलायनांगौ रिमुभ खालामनांगौ बिथांनि जायगायाव गुबुनखौ लाबोनांगौ आरो पार्मानेन्ट रेजिस्टार बे रेजिस्टाराबो थाबैनो थिसन जानांगौ जों नुदों पार्मानेन्ट रेजिस्टारनि थाखाय मोनसे एडभार्टाइजमेन्ट होबाय जों नुदों जों वेलकाम खालामदों एडभार्टाइज होनाय आरो बे एडभार्टाइज होनाया एडभार्टाइजल' जानानै थाया एडभार्टाइजनि गेजेरजों मोनसे माने मोजां मोनसे केन्डिडेट जोङो बासिनायनि गेजेरजों बा मोनहोनाय जायो बेखौ जोङो खावलायगोन आदारवाइज जोङो बेफोर दाबिया जुदि सुफुंजायाब्ला जोंनि आन्दोलनखौ जोङो लांबाय थागोन माहारियारि हिसाबै बिसिनि हेंथायै गोबांथार आन्दोलन दिनैहाय हा हुनि जेंनानि सायाव दिनैहाय नियम निथिया जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथिङै जोङो सिरि नङा आरो बे बिथिङै जोङो बाथ्रा जोङो दिखोबोबाय थादों बे बिथिङै सिरि थानाय हयथ' रावबो नुवाखै जे 6 शिड्युलनि जिखिनि ट्राइबेलफोरनि राइट्स बा ट्राइबेल बेलेग ब्लकनि जिखिनि ट्राइबेलफोरनि जिखिनि राइट्स बियो हेम्पार जाया हुसिया आगुआव जेरैबायदि एसेटिस जेबायदि थानांगौ बेबायदि थानायखौ जोङो लुबैयो आरो नंगौ मालाबा माने सरकारा ट्राइबेल बेलेग ब्लकनि प्रटेक्शननि माने थाखाय खामानि मावनो लेहेम जाबोदों मालाबा 6 शिड्युलनि गोहोनि बाथ्राखौ लानानै बिथांमोना अभारटेकिंनि माखासे एक्सारसाइजफोरा जाबोयो नाथाय बै समाव माने जेरैबायदि जों दुलाराय बर' फरायसा आफादा स्टेन्ड खालामदों बे बाथ्राखौ जोङो सिगाङाव दोननानै जोङो दिनैसिमबो स्टेन्ड खालामो आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिहेतु CC2नि मोनसे मेम्बार अर्गेनाइजेसन बे गासिबो हा हुनि खोथा बा 6 शिड्युलनि खोथा बा ट्राइबेलफोरनि इस्युसनि बाथ्राफोरखौ CC2आ गासिबो ट्राइबेल अर्गेनाइजेसन बा ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियनफोरखौ लानानै जिहेतु मोनसे अर्गेनाइजेसन आमब्रेला जिहेतु गार्जेन अर्गेनाइजेसन जाबाय बिनि गेजेरजों जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्राफोरखौ जोङो बुंबाय थादों आरो सिरि थानायनि खोथा गैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' बिथाङा गावनो मिडियानि गेजेरजों बिथाङा जोंनि ट्राइबेल रैखाथिनि थाखाय 6 शिड्युलनि हानि रैखाथिनि थाखाय बा 6 शिड्युलनि गोहो माने जोंनि जेरै आगुआव दङ बेबायदि थानांगौनि थाखाय बाथ्राफोरखौ बुंबाय थादों